अभी जायगा फाननाय साइखो अभी जायगा पाछाले अभी जायगा फाननाय नोङो हेलौ नै मानसिया ओमफ्राय मानो खाना बेन लाखिबाय दं बियो फननि नाम्बार दं गैया गैया मबाइला नोंनिया नाङा मोजां मानिबाय थादों बे फाग्ला बिदिजों जायो नोंबो हारसिं जायाखै नंगौना बिनि लिडारा सोर हा खोन्था स्रां स्रां खोन्था नोंसोरखौ सोर लिंहरबाय थायो सोर दैदेनो अबेनि लक्ष्मिया लक्ष्मिया अबेनि फन नाम्बार नङाबा नोंखौ दिएसएल हमना बुंगोन आं फन नाम्बार लक्ष्मिनि दङ ओमफ्राय नोंसोर सोर सोर साबेसे गिदिङो नोंसोरो हाबा जानाय हौवाखौ गानना खालामनाय माद्राबारिनिया फारसेनिफ्राय सोंनिसिनाव बेखौथ' हौवा गारबायना बोरै लोगो मोननाय इसोर सिगांनिखौ नोङो फेसबुकआव लोगो मोननानै माबायदि नोंसोर हटेलाव थाबफिननो मानासाव फैहरथानाय मानासाव दं थाथों नोंसोरो खसा खसा बुं खसा खसा बुं फंबाय फंबाय माना खसा बाथ्रा खोन्थाबा हटेलाव मानासाव खसा बाथ्रा खोन्थानला हरबेसे लाखिनाय नोंखौ मानासाव अबे लसाव थादों सिगां मानासाव वान दे अबे लसाव अबे लसावमोन आंथ' बांद्राय लक्ष्मिखौ मिन्थिबा ओमफ्राय बिदिनो जायखिजाया मानास लसाव ओमफ्राय जायखिजाया नोंसोर नाइस खालामदो नङा नङा नोंखौ हराव हटेलाव लाखिनायाव बेल' हटेलावमोन सानबसे लाखिनाय नोंबो हारसिं जायाखै मजा नहीं आ रहा है मजा आया